खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ 22 फेब्रुवारि खालि एबा मैया राजस्थान रायजोनि उदयपुराव मोनसे दोरोङारि हाबाफारिनि गेजेरजों बिजय देवरकादा आरो रश्मिका मानदानाया जुलि जाबाय। मख'जाथावदि हाबाया मैया फुंनि 10 रिंगायाव नखरनि सोद्रोमाफोर आरो लोगोफोरजों नुजाथिनानै जादोंमोन। बे गोथार हाबाफारिखौ आरावली हाजोनि गंसे लाक्जारि हटेल ITC हटेलनि मेमेन्सआव खुंनाय जादोंमोन, जाय गावसोरनि प्राइभेसि आरो मिथिंगायारि समायना महरै मोजां मोनजाग्रा जायगा। खौरां मोननाय बायदिब्ला फावखुंग्रि रश्मिका मानदाना फिसाय बिजय देवरकादा सानैबो गोजोन आरो गावारि जुलिखौ थि खालामनो थाखाय बे जायगाखौ सायख'दोंमोन। बेराफारसेथिं इन्स्टाग्रामाव रश्मिका मानदानाया माखासे जुलिनि सावगारिखौ शेयार खालामदों एबा पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बिजय देवरकादाखौ गावनि फिसाय महरै सिनायथि होदों। रश्मिकाया गावनि पस्टआव ओरैबायदि लिरदों दि हाय आंनि अनजालु, नोंथांखौ सिनायथि होदों आंनि फिसाय बिजय देवरकादा, जाय मानसिया आंनो फोरोंदोंमोन दि थार अननाया माबायदि मोनो, जाय मानसिया आंनो गोजोनखौ माबायदि मोनो बेखौ दिन्थिदोंमोन, जाय मानसिया आंखौ सानफ्रोमबो बुंदोंमोन दि गिदिर सिमां नुनाया आबुङै मोजां आरो अरायबो आंखौ गोसोखांहोबाय थादोंमोन दि आं जेसेबां सानदोंमोन बेनिफ्राय बांसिन मोनफुंनो हायो। बिथांजोआ आरोबाव बुंबावदों, जाय सुबुङा आंखौ माब्लाबाबो रावबो नायनाय बायदि मोसानायनिफ्राय होबथायाखै, जाय मानसिया आंखौ दिन्थिदोंमोन दि लोगोफोरजों दावबायनाया बयनिख्रुइबो साबसिन खामानि। आं फोथायो आं बे सुबुंनि सायाव गांसे बिजाब लिरनो हागोन। आं बिनि थाखायनो सासे आइजो जाबाय। बेबायदि पस्ट लिरनायखौ नुनो मोन्दों। दासान्दि बिधानसभा बिसायख'थिनि दुंहाव बार बारनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि BPFनि सोर जागोन बिजाथि? मावरिया गाव ओनसोलनि रायजो राजाफोरा सोरखौ हास्थायो बिजाथि? बे खेबाव मावरिया गाव BCDCनि सिङाव थानाय बमब्रागुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैगौ MLA बिसायख'थियाव BPF दोलोनिफ्राय बिजाथि हिसाबै आथिखालनि BTCनि गाहाय खुंगिरि एबा BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेवली महिलारिखौ बिजाथि मोननो हास्थायदों। नाथाय थारैनो बिथांजोआ टिकेटखौ मोनमारगोन ना? बेयो मोनसे रायजो राजाफोरनि सोंथि। बयजोंबो मोजां मोनजाग्रा जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनायखौ लानानै सोमजिनाय दुंहाव थासारिनि गेजेरावनो हादोरसा सोरखारा बे केसखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय फास्ट ट्रेक बिजिरसालि दाफुंनो थिरांथा लादों। बे थिरांथाखौ हादोरसा केबिनेटनि जथुम्मायाव गनायथि होनाय जादों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि नखरा जाथायनि थार बिजिरनायनि थाखाय गोबां सान सिगांनिफ्राय फास्ट ट्रेक कर्टखौ दाबि खालामबोगासिनो दंमोन। नखरनि दाबिखौ गनायना सोरखारा बे आयदाखौ गोथौयै लादों आरो जोबथारनायाव मोनसे स्पेशेल बिजिरसालि गायसननो थाखाय थिरांथा लायो। बे समावनो मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फास्ट ट्रेक बिजिरसालिनि थाखाय सासे स्पेशेल बिजिरगिरिखौ थिसनगोन। सोमोन्दो गोनां बिजिरगिरिनि थिसननायनि उनाव केसनि हियारिंखौ थाबैनो मावफुंगोन होनना मिजिंथिनाय जादों। खायसेया बुंदों दि सोरखारनि बे थांखिया केसनि सायाव गोख्रै नायबिजिरनाय आरो बिजिरनायनि राहा लागोन। मोनसे दुखुनांथाव खौरां। गेदेमा रन्जन दैमारिनि जानो गोनां हियारिंआ गले गले सम थोस्लाबैनि जाहोनाव आबुं महर मोनफुङाखै। फिन मैयानि जानो गोनां रन्जन दैमारिनि हियारिंआबो बेबायदि एखे जाथाय। सम आरो खाबु मोनैनि थाखाय जायासै। बे बाथ्राखौ रोखायै फोरमायनानै होदों गेदेमा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया, जेराव बिथांजोआ मैया गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों ओरैबायदि बुंदों। अनजालि दैमारिया बुंदों दि जेराव बयनोबो मिथिहोनाय जायोदि साननाय बादिनो दिनैबो सम जास्लाबैयाव हियारिंआ जायासै, थेवबो मिजिंखौ नागारा माब्ला जायो नेनानै थानोसै होननानै अनजालि दैमारिया गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायनानै होदोंमोन। थारैनो गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ माब्ला मोजां फिथाइ थायगोन? गेदेमा बिथांनि 29 जानुवारिनि उनाव केसआ खननै हियारिंनि खाबु मोनदोंमोनब्लाबो CBIनिफ्राय खननैयावबो सम बिनायलाय कर्टआ सम होयो आरो बेबादिनो फावसयबाय थायो। आरो फिन मैयानि जानो गोनां हियारिंआबो बे एखे समनि आंखालनि थाखायनो बेबो आबुं महर मोनफुङासै। आरो माब्ला बिथांनि सुप्रिम कर्टनि हियारिंआ जासिगोन बेखौ उननि समासो फोरमायगोन। आसा खालामो फिन थाबैनो गेदेमा बिथांनि हियारिंआ जाफिनो आरो बिथाङा हियारिंनि गेजेरजों बेल मोननो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। जेराव बे बाराव हियारिं जायोब्ला मोजां फिथाइ थायगोन आरो गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जोंनि गेजेराव उदां अख्राङाव जाहाथे फैनो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय।
नलबारि जिल्लानि कन्वेन्शन सेन्टाराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव थांनाय सानखालि मोनसे गोनांथार जथुम जानानै थाङो। मख'जाथावदि फैगौ 13 मार्च खालाराव क'क्राझाराव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ फैगोनखौ लानानै गोनांथार सावराय जथुमखौ लानानै सावरायनाय जादों होनना मिथि मोन्दों। जेराव थांनाय सानखालि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव रिभिउ मेल खुंनाय जादोंमोन। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, मन्त्रि चरण बर'जों लोगोसे बिपिएफनि गासैबो एमएलए आरो बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारि आरो एमसिएलए बिथांमोना बाहागो लादोंमोन। जेम्स बसुमतारिया बिबान मोननाया 100 जौखोन्दो। बे बाथ्राखौ बुंदों पानिराम ब्रह्म बिथाङा। मख'जाथावदि 14 नंनि सिमा बियाबावबो मैया बिपिएफ दोलोनि मोनबा गेरेन्टि आसनिखौ रायजो राजाफोरनो गथायनानै होदों। मख'नो गोनांदि 26नि बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै बिपिएफ दोलोनिफ्राय रायजो राजानिसिम मोनबा गेरेन्टि आसनि रादाय होनायखौ मैया चिरां जिल्लायाव 13 नं चिरां, 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबाव मुलाम्फा मोनगिरिफोरनो गथायनायनि उनाव 16 नं निसिमा बियाबावबो बैफोर आसनिखौ मुलाम्फा मोनगिरिफोरनो गथायो। जेराव खयला मैला बाजाराव पानिराम ब्रह्म, एमसिएलए जेम्स बसुमतारि, बिपिएफनि गोबां दैदेनगिरि मावख'गिरि आरो रायजो राजानि नुजाथिनायाव जेखौ पानिराम ब्रह्म बिथाङा रादाय होनाय बायदि खामानि मावबाय आरो मोनथावनाफोर मुलाम्फागिरिफोरनो बैफोर आसनिनि गेजेरजों गथायबाय, जायखौ बयबो मुलाम्फा मोनगिरिफ्रा गोजोनदों होनना फोरमायदों पानिराम ब्रह्म बिथाङा। थारैनो मुलुगाव गावनि आंगो होननाय साननाय गैमारला नामा? माब्लाबा गावनि असेखौनो बुथारनाय, माब्लाबा गावनि बिसिखौ बुथारनाय, माब्लाबा न'खरनि सुबुंखौ इनायै गाग्लोबनाय जाथाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नंलिया। आसामनि अनगायै गुबुन रायजोआवसो खोनानो मोनोमोन फिसायानो बिसिखौ बुथारनाय, गावनि फिसाखौ बुथारनाय। गोबां समफोरावनो गुबुन रायजोआव जानाय बादिनो बे खेबाव जोंनि बिटिसिआव सोमजिदों इनायै बुथारनाय जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझाराव फिसायानो गावनि बिसिखौ बुथारदों। दायो जाथायखौ खालामनानै फिसाय आरो न'खरैनो खारखोमानानै दङ। जाय जाथाया सोमजिदों क'क्राझार सदर पुलिस थानानि सिङाव थानाय बामुनिगाव पार्ट 3 नि थागिबि आजिबुर रहमाना गावनि अनजालि बिसि नारसिन सुल्तानाखौ हाराहास्ति खालामना बुथारनाय जाथाया जालाङो। न'खरनि सोद्रोमाफोरा क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसननायनि उनाव बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नाजागासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायथिदों। जेराव दायनिगिरिफ्रा दायो जाथायखौ खालामखांनानै बहाबा खारखोमानानै दङ होनना मिथिहोदों। रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव एरि सिल्क सेल्फ काम डिसप्ले काउन्टार बेखेवदों। एनटिपिसि बङाइगाव CSR फान्डनि जोहै बड'लेण्ड सेरिकालचार मिशनखौ मदद होदों। 2023 मायथाइयाव जागायजेननाय BTR सोरखारनि मोनसे गाहाय मावथांखि, जाय थांखिया ओनसोलाव दोरोङारि मुगा मावथांखि एबा खोन्दोखौ एरि सिल्कनि सायाव नोजोर होनानै मोनसे दिदोमथि गोनां गोजौ खामायग्रा जिउ राहानि आबहावायाव सोलायनाय लाबोगोन। 25 फेब्रुवारि खालाराव रायमना माहारियारि पार्कनिफ्राय 2 किल'मिटारसो गोजानाव थानाय मटामबिल गामियाव रायमना माहारियारि हाग्रामायाव एरि सिल्क आरो हेन्डलुम भिलेज जौगाहोनाय बिथांखिनि बाहागो महरै मोनसे सिल्क काम डिसप्ले काउन्टार मावख'खौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा सावस्रि आरो नखर अनसाय बिफाननि देरहासार बसुमतारि आरो बिटिसिनि सेरिकालचार बिथोनगिरि बानुलता मुसाहारिजों लोगोसे रन्जित कुमार गगৈ, अमित कुमार अस्ताना, AK चक्रवर्ती, रसन टुंडु, सिमृति दास आरो एनटिपिसिनि गुबुन गुबुन मावख'गिरिफ्रा बाहागो लादोंमोन। गोबां समफोरावनो सा सानजा रायजोनिफ्राय थांनाय गोबां सुबुंफोरखौ गुबुन रायजोआव थैना थानाय थासारियाव बोखांनो मोननाय जाथाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। खनसे खननै नङा, गोबां खेब थैनानै थानाय खौरांखौ खोनानो मोननाय बायदिनो फिन आरोबाव ओडिशानि कटक जिल्लायाव सासे असमिया लाइमोननि सोमोनांथावै थैनाय खौराङा सोराङाव फैदों। कटकनि अल्टपुर पुलिस थानानि सिङाव थानाय निउ कल'नियाव सेंग्रानि गोथै सहखौ बोखांनो हायो। सेंग्राखौ रहन काकति होनना सिनायथि मोननाय जादों। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि उखुमनिफ्राय गोग्लैना सेंग्रानि जिउ खहा जादों। स्वामी विवेकानन्द नेशनेल इन्स्टिट्यूट अफ रिहेबिलिटेशन ट्रेनिं एन्ड रिसार्चआव मुं थिसननायनि उनाव बिथाङा जायगानि खामानि मावगासिनो दंमोन। फारसेथिं पुलिसा गोथै सहखौ बोखांनानै नायबिजिरनायखौ जागायदों। नाथाय दासिमबो बे बाथ्राखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखै दि बियो बुथारनाय ना गावनो फोथैना लानाय होनना।
अल्टपुर पुलिस थानानि सिङाव थानाय निउ कलनी कविता कमप्लेक्सनि थागिरि रहन काकटिया बुधबारखालि न'आव फैफिनदोंमोन आरो बेनि उनाव बृहस्पतिबारखालि फुङाव बिथांखौ थैनाय नुनो मोनो। बेनि सोमोन्दै न'नि बिगोमा बिश्वजित महन्त बिथाङा बुङो दि आसामनि थागिबि रहन काकटिया थांनाय 2025 मायथाइनि 15 आगस्ट खालारनिफ्राय बेवहायनो दंमोन आरो बियो 10 आरो 12 सानसो सिगां न'आव थांदोंमोन आरो सानसे सिगां फैफिनदोंमोन। नाथाय मैया फुङाव माखासे सुबुंफोरा खौरां हरदों दि बेयाव बेनि गोथैस' मोननाय जादों आरो फैनानै बेखौ नुनो मोनदोंमोन आरो अल्टपुर पुलिस थानानो खौरां हरो आरो बेनि उनाव अल्टपुर पुलिसा सफैयो आरो बे जाथायखौ नायबिजिरो होनना सुलुङाव फोरमायदों। जेफ्री एपस्टीननि चाइल्ड पर्नोग्राफी नेटवर्कजों गोरोबनाय मोनसे केसआव उत्तर प्रदेशनि बान्दायाव थानाय मोनसे जर'खा पक्स' बिजिरसालिया डार्क वेबआव गोबां गथ'साफोरनि आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय सेबखांनाय फट' भिडिअ' फाननायनि थाखाय सासे हौवा आरो बिनि बिसिखौ फासिनि साजा फोसावदों। मख'जाथाव दि बिजिरसालिया सोरखारि जुनियर इन्जिनियार जे.इ. रामबबन आरो बिनि बिसि दुर्गा बर्डीखौ सा 33 गथ'साफोरखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव हमनानै फासिनि साजा फोसावबाय। फासिनि साजाखौ फोसावनानै बिजिरसालिनि बिजिरगिरिया बुंनाय बादिब्ला गोबां जिल्लाफोराव बे साजा होनायनि गोबां बिबां दायनिगिरिफोरनि गाज्रि आखुनि थाखाय बेयो मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव आरो मुगैथाव आखुनि होनना दाय खालामदों। रामबबन आरो बिनि बिसिखौ सिबिआइआ 31 अक्ट'बर 2020 खालाराव गथ'साफोरखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय गथ'फोरखौ इनाय खामानि मावनायनि थाखाय जेराव बाहायनाय आरो इन्टारनेटनि गेजेरजों गथ'सा आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय मुवा CSM बानायना राननायनि दायाव केस खालामदोंमोन, जायनि गेजेरजों बिथांमोनखौ हमनानै दायो फासिनि साजा फोसावनाय जायो। थारैनो गुवाहाटी सरसजायाव जानानै थांनाय बर'नि बागुरुम्बा दोहौआव मोसाखावरिफोरा बाहागो लानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा माब्ला रांखौ मोनगोन, जेराव सोरखारनिफ्राय होनो गोनां 25,000 रांखौ दासिम लाइमोनफ्रा नेनानै दं जानांगौ। नाथाय बे रांखौ माब्ला मोनगोन बेखौ लानानै बागुरुम्बा दोहौआव बाहागो लानाय गोबां मोसाखावरि आरो दामजु एबा दामगिरिफ्रा जिंगासिदों। बे रांखौ माब्ला मोनगोन, नाथाय आसाम फारसेनिफ्राय दासिमबो जेबो खौरां फोसावनाय जायाखै। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि बिफा आरो मुंदांखा स्क्रिप्ट राइटार सलीम खाननि देहानि हालोदा गोबां गाज्रि जालांबाय। 2026 मायथाइनि 17 फेब्रुवारि खालारनिफ्राय देहा फाहामसालियाव थिसनजानाय सलीम खानखौ बावैसो सिगां फावखुंगुर आमिर खानाबो खौरां लाहैदों। गुबैयै आमिर खाना सलमान खाननि बिफानि सोमोन्दै खौरां लानो थाखाय देहा फाहामसालियाव थांदोंमोन। आमिर खाना खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला सलीम खाना दासिमबो ICUआव थिसनजादों। लोगोसे सलमान खाननि बिफाया थाबैनो मोजां जाफिनगोन आरो न'आव फैफिनगोन होननानै आमिर खाना मिजिंथिदों। आमिर खाना बेखौबो फोरमायदों दि बिथांनि सावस्रिया सिगांनि रुजुनायाव गोबां मोजां जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि सलमान खाना थांनाय 17 फेब्रुवारि खालारनिफ्राय बिफाजों लोगोसे देहा फाहामसालियाव दं। बे समाव बियो बिफानि सेराव थानो थाखाय गासैबो खामानिनिफ्राय आजिरा लाथ'दों। बे गोब्राब समाव सलमान खानखौ हेफाजाब होनो थाखाय बलिउडनि गोबां महरगिरिफोरखौ नुजाथिफैनाय नुनो मोनदों। जावेद अख्तर, सन्जय दत्त, शिल्पी शेट्टी, राहुल राय, देंखो दिथागिरि बिजलानी, अमृता अरोरा बायदि महरगिरिफ्रा सलीम खाननि सावस्रिखौ नायनो थाखाय देहा फाहामसालियाव फैदों। गाज्रि भिडिअ गोसारहोनायनि थाखाय भारत हादराव फिन आरोबाव मोनबा गोदान OTT प्लेटफर्मफोरखौ बन्द खालामनाय जादों। खारिथि आरो फोसावथाय बिफाना खारिथि बिरोंदामिन आयेन 2000 नि सेक्सन 69A आरो इनफरमेशन टेक्न'लजि नेम 2021 नि सिङाव बे थिरांथाखौ लादों। जाय प्लेटफर्मफोरखौ होबथानाय जादों बेफोर जाबाय मुड XVIP, क'एल प्ले प्र', DJI, मबिप्लेक्स, फिल आरो जुगनु बायदिखौ। मख'नो गोनांदि डिजिटेल मिडियायाव गनायजाथावै आयदा गोसारहोनायनि हेंथायै सोरखारा सिगांनिफ्रायनो गोबां राहा लाखांबाय। सोरखारि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे प्लेटफर्मफोरखौ गाज्रि आयदाजों लोगोसे समाजारि गाज्रि आखुनि बेरेखा आयदा गोसारहोनो बाहायनाय जादोंमोन। खारिथि आरो फोसावथाय बिफाना बे मोनबा OTT प्लेटफर्मफोरखौ गाज्रि आयदा गोसारहोनो नाङा होननानै खनले गोबां समफोरावनो बिथोन होदोंमोन, नाथाय मानियाखै, जायनि जाहोनाव बे थिरांथाखौ सोरखारा लानो गोनां जादों। APDCL कास्टमारफोरनि थाखाय मोनसे जर'खा खौरां। APDCL नि अनलाइन सिबिथाया 36 घन्टानि थाखाय बन्द थागोन। आर्म्स, माइ बिजुली आरो बिजुली बन्धु पर्टेलफोरा बन्द थागोन।
बे सिबिथायफोरा 36 घन्टानि थाखाय अरायथा नङै महरै बन्द थागोन। एपीडीसीएलआ कास्टमारफोरखौ थोजासे रां लाखिनो थाखाय खावलायदों। माखासे टेकनिकेल मेंटेनेन्सनि थाखाय बे सिबिथाया बन्द थागोन। एपीडीसीएलनि अनलाइन सिबिथाया फैगौ 28 फेब्रुआरि खालारनिफ्राय 2 मार्च खालारसिम बन्द थागोन। बे सिबिथाया 28 फेब्रुआरिनि मोनानि 9 रिंगानिफ्राय 2 मार्चनि फुंनि 9 रिंगासिम बन्द थागोन। जाय बन्द थानायनि थाखाय नोंथांमोना रिचार्जखौ सोनो हानाय नङा। बे समाव प्रिपेड रिचार्जखौ थाबैनो नोंथांमोना सोना लानो हागोन एबा नोंथांमोनखौ प्रिपेड रिचार्जखौ थाबैनो खालामना लानो थाखाय बयखौबो खावलायदों। थारैनो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिया राजखान्थियारि फोथाराव फैमारसिगोन नामा? बिथाङा बिजाथि मोननो हास्थायदों फैगौ विधानसभा बिसायख'थियाव, जेराव 47 नं मानास विधानसभायाव बियाबाव यूपीपीएल दोलोनिफ्राय बिजाथि हास्थायदों फैला बरगयारि बिथाङा, जेराव फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिया मानास एलएसीनिफ्राय यूपीपीएल दोलोनिफ्राय बिजाथि हास्थायदों, जेराव बिथाङा थारैनो बिजाथिखौ मोनमारगोन ना? बियो रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि फैदों। दा नोंथांमोना बे बेलायाव मा बुंगोन? भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जेरावबो सावरायजादों। बिथांखौ हादोरनि गेजेरावल' नङा, गुबुन गुबुन हादोरफोरनि सुबुंफ्राबो गोबां मान होयो आरो मोजां मोनो। आथिखालाव मोदीनि मुङा गोबां हादोरावनो मुंदांखा जानानै दं। बेनि गेजेरावनो ससियेल मिडिया बिथिङावबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ इन्स्टाग्रामाव 100 मिलियननिबो बांसिन फलोवारफोर थानाय गिबिसिन बुहुमनि दैदेनगिरि जानो हाबाय। बावैसो सिगां नुनो मोननाय बायदिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि फलोवारा 10 कौटि थामहिनबा 100 मिलियननिबो गोबां जाबाय इन्स्टाग्रामाव। मख'जाथावदि बावैसो सिगांनिफ्रायनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि इन्स्टाग्राम एकाउन्टआ 10 कौटि फलोवार जानाया जारिमिनारि सोरजिनो हादों एबा जारिमिनारि माइल खुन्थियाखौ बारनानै ससियेल मिडिया प्लेटफर्माव बे जाफुंसारनायखौ मोनफुंनो हानाय गिबिसिन बुहुमनि दैदेनगिरि आरो राजखान्थिगिरि जानो हाबाय। 2014 मायथाइयाव इन्स्टाग्रामाव हाबनायनि उनावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ थांनाय 10 बोसोराव गावनि एकाउन्टखौ मुलुगनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन आरो सांग्रां गोबां फलोवार गोनाङै डिजिटेल प्लेटफर्माव मिथिजादोंमोन। डिजिटेल प्लेटफर्माव बिथांनि सिनायथि जानाया लासै लासैनो गोसारगासिनो आरो बांलांनो हमदोंमोन, जाय भारत हादोर आरो गुबुन हादोरफोरनि सुबुंफोरजों अनसायजानाय मोननानै दिनैनि समावबो बेबादि मुलुगनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन फलोवार गोनां जानो हानाय नरेन्द्र मोदीआ गिबिसिन जानो हादों। आथिखालाव गोबां सुबुंफोरा बायदि बायदि आदबजों रां आरजिनो हादों। बेबादिनो गावनि नखर दैदेननाय, गथ' गथायनो थोजासे मदद होनायजों लोगोसेनो गावनि आथिङाव गसंथानानै हाबा मावनानै दिन्थिदों सासे आइजोआ। गोबां सुबुंफोरा आथिखालाव बायदिसिना मैगं थाइगंनि आबाद मावनानै रां आरजियो, नाथाय बे खेबाव न'आवनो थानानै मैखुननि आबाद मावनानै रां आरजिदों धुबुरीनि सासे आइजोआ। मैखुननि आबाद मावनानै आरो गावनि सायाव सोनारनानै गोबां रोखोमनि आबाद मावनायनि अनगायैबो मैखुननि आबाद मावनानै गावखौनो सिनायथि होनो हादों। जाय आइजोआनो जादों तापसी मण्डल। तापसी मण्डला धुबुरीनि आसाम सोनाब बंग सीमानि जिनकाटा पस्ट पार्ट गामिनि थागिबि। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बिथांजोआ गावनो गाव सोनारनानै न'आवनो मैखुननि आबाद मावनानै ओनसोलाव मुं लाबोनो हादों एबा मुं सोरजिनो हादों। मख'जाथावदि 2 बोसोरसोनिफ्राय मैखुननि आबाद मावबोनाय तापसी मण्डला 2024 मायथाइयाव PMFME थामहिनबा गाहाय मन्त्रिनि माइक्र' फुड प्रसेसिं इन्डास्ट्रि इम्पावारमेन्ट इनिशिएटिभनि सिङाव 2 लाख रांनि दाहार मोननो हादोंमोन आरो बै रांजोंनो बियो बेबादि आबादखौ मावनानै जाफुंसार जानो हादों। आबादनि सोमोन्दै तापसी मण्डल बिथाङा बुंनाय बायदिब्ला, ग्रेजुएशन फोजोबखांनायनि उनाव नाजानायनि उनावबो आं सोरखारि साख्रि मोननो हायाखैमोन। अब्ला आं गावनो गाव माबा मोनसे खामानि मावनो सानदोंमोन आरो आं मैखुननि आबाद मावनो थिरांथा लादोंमोन आरो बेयो आइजोफोरनि थाखाय मोनसे जोबोद मोजां फालांगि। मैखुन आबादनि गेजेरजों आइजोआ गावनो गाव सोनारनो हायो। मैखुननि आबाद मावनायनि गेजेरजों धुबुरीनि तापसी मण्डला गावनो गाव सोनारनो हायो बेखौ फोरमान खालामदों। मख'नो गोनांदि बिथांजोआ सानफ्रोमबो 20 निफ्राय 30 किल'ग्राम मैखुन दिहुनो आरो बिथाङा 1 किल'ग्राम मैखुनखौ 200 राङाव फानो आरो बेनि अनगायै बिथाङा मैखुन एबा गोरान मैखुनखौ 250 राङाव फानदों होननानै तापसी मण्डला बुंदों। मैखुननि गोनांथिया सानफ्रोमबो बांलांगासिनो दं। मैखुन दिहुननायजों लोगोसे आं गुबुन गुबुन जाग्रा मुवाफोर जेरै फिथाइ सामथाइ, आसार, बिस्कुट, फ्राइड स्नेक्स बायदि गोबांथार फानो एबा बानायो। बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिदों आरो आं लाख लाख रां खामायदों होनना बिथांजोआ बुंदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।